हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। दा नोंथांमोना सानदों जानांगौ बहा थांदों बेबायदि होननानै, नङा होनब्ला? दा माने आङो खिन्थानानै लाखानोसै, न'आव थांगासिनो दङ आरोना। मानो होनब्ला दिनै आंनि फिसालानि फुजा दङ, थ' बेखायनो माने आङो बे फुजाखौ हैनो होननानै थांगासिनो आरोना। नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर, स्किप खालामनो नाङा। ओमफ्राय लोगोफोर माने आङो ड्राइभारनि खिथुनि फार्स्ट सिटआव जिरायनो मोन्दों नालाय, बेखायनो स्रां स्रां माने भिडिअ बानायनो गोसो जागारबाय। थ' भिडिअ बानायबाय आरोना आङो लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों फुरा लामानि सिनारिफोरखौ नुलांजोबगोन आरोना। जायफोर माने नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नैबे लामाया काजलगाव मोननायनि सिगांनि लामा आरोना। सारि सारि बिफां लाइफां लोगोफोर, ओरैबो हरैबो। बेखायनो जि गोसो खुसियै माने आङो भिडिअ बानायदों आरोना। ओमफ्राय नै थारैनो मोनमारबाय आरोना, सफैमारबाय। बेयो जाहैबाय काजलगाव लोगोफोर। जायफोर काजलगावखौ मिथिया, मिथिनानै लादो, नैबेनो काजलगाव। लामाया सोलायजोब्बाय लोगोफोर, सिगांनि बायदि नंला, बहुद चेन्ज जाबाय, बहुद डेभलप जाबाय, जोबोद मोजां लामा आरोना। ओरैबो लाफैलायबाय आरोना आङो, लाहरलायबाय। दा नोंथांमोनहा फारि फारि नुलांबाय थागोन। ओमफ्राय नैबे ड्रेसजों थांदों आरोना आङो, बे ड्रेसजोंनो थांदों। ओमफ्राय माने फुरा सिटआनो खालि खालि नोंथांमोना नुदोंना। नै माला माला ओंखारस्रांजोब्बायमोन आरोना, जों साथामसैल'सोमोन। ओमफ्राय नै गोदान मोनफैलायबावबाय। नै बेखौबो माने आं भिडिअ बानायनो होननानै बानायलायबाय आरोना। नै बियो जाहैबाय मा जायगा आं बेखौ मिथिला लोगोफोर, मस्जिद आरोना। नै दख'ना गानग्राफोरनि नामाज फरायग्रा मस्जिद। सिनारिया बहुद मोजां, बेखायनो आङो भिडिअ लालायबाय आरोना बेखौबो। दा थांगासिनो आरोना। माने जों सापागुरिसिम थांगासिनो। आं जे बासाव गाखोदों बियो सापागुरिसिमल', डाइरेक्ट बिजनि बास मोनाखै नालाय, बेखायनो माने आङो ससे ससे गारिजोंनो थांनांसिगोन आरोना। अब्लाबो जेबो नंला, सफैबानो जाबाय। जि मोजां मोजां सिनारि, हाबाब मालायफोरा मालाय गोदो गोदो उन्दुयोनो गारि गाखोबा। आंना मा दं मा गैया सेस एल' एला नायस्रांलांजोबो आरोना। उन्दुनो ओंखारा आरो आङो गारि गाखोब्लाबो। नायदोलाय नै सान्दुङाबो जि स्रां स्रां नालाय बोरैबा साफा नुदों आरोना। केमेरा मोजांबाथ' आरो बहुद मोजां नुबावगौमोन लोगोफोर। आंनाथ' आरो जाब जुब दाम खमनि मबाइल, मा मोजां नुबावनो आरोना। अब्लाबो दिन्थिसाबबाय आं, नोंथांमोनजों शेयार खालामसाबबाय। दा माने बेंटल गेट मोनथारसिगोन लोगोफोर। नोंथांमोना बेंटल गेटखौबो नुनो हागोन। नै बेलाय बेंटल गेट सफैबाय आरोना। बेनो लोगोफोर बेंटल गेटआ। बेयो जाहैबाय सापागुरि मोननायनि सिगां आरोना बे बेंटल गेटआ। नै आरो सफैबावलायबाय सापागुरि। बेनो जोंनि सापागुरि। जोंहा देनां नैबेयावहायसो थानाय जागोन आरोना लोगोफोर, नोंथांमोननो खिथास्रोलायबावबायसो आरोना। ओमफ्राय नै सापागुरिनिफ्राय माने आङो फिरफिलिजों फैबाय आरोना। माने थाब सफैथोंसैल' साननानै नेनाङिखाय माने आङो फैफाबाय। उननि सिटआवहाय जों साथाम। ओमफ्राय दा आयंमोन गाखोदों आरोना सिगाङावहाय, जि इन्टारेस्ट रायलायबाय आरोना बिसोर सानैबो ड्राइभारजोंहाय। ओमफ्राय बिसोरखौ ओंखारहोनानै जोङो फैबाय। जोङो माने ड्राइभारजों आंजोंल' जादों आरोना बे समाव। ओमफ्राय आंहा हारसिंबाथाय एसे उसुबिदा मोनो, गोसोखौनो बोरैबा सुखुवा मोनबाय आरोना। अब्लाबो भिडिअ खालामबाय जेला, खालामनोसै होननानै खालामनाय जाबाय आरोना। माने गोसोखौ एसे स्रां मोनथोंसै होननानै खालामबाय आरो। ओमफ्राय नै माने दा बेयो जाहैबाय बिजनि रेलवे स्टेसन। मानो होनब्ला आङो फुजा होखांनानै फैफिनबाय। नै बेनो बिजनि अभारब्रिज आरो। मानो होनबा आं माने फिरफिलिजों थांबाय थाला होननानैहाय नैबे अभारब्रिज
जों बारलांनोसै साननानैहाय ओरै फैबाय आरो बिराद सान्दुं गोसा नालाय जि मोखाङावसो नांखायो सान्दुङाबो। ओमफ्राय नै दा आङो गाखोनोसै आरोना बहुद गोबावसैमोन अभारब्रिज गाखोयैया। दा आं गाखोबाय नायदो लोगोफोर नै बिजनीनि अभारब्रिजखौहाय। दा नै आं गोजौसिम सौहैथारसिगोन आरोना गाखोलांगासिनो दङ। दा नै सौहैहां नै गोजौआव सौफैमारबाय आरो। गोजौनिफ्राय नै भिउसआ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नै अखानायैसो मर्निं भिडिअ लाबाय आरोना मानो होनब्ला दिनै चिल्ड्रेन डे। ओमफ्राय मामिमोनिया ट्रेडिसनेल ड्रेस गाननांगौ बेखायनो दा सिगांनि दख'नाखौनो आङो गानहोबाय आरोना ओमफ्राय आर'नाइ जोमहोबाय खाना होबाय एसे टाइट मोननाय बायदि। ओमफ्राय एकदम गाव देलायथारनो होननानै बुंनायखाय नै खानायबो खफा खालामनानै होबाय आरो। आंथ' देलायनोबो रोङा बारा देलायनायाव नलेज गैया लोगोफोर। ओमफ्राय गाव हारसिंनो आसान गानबाय आरोना। दे गिदिंनानै हो ओरैनो जास्ट गोसोआल' फुरा जाथोंसै आरोना गाव बुंनाय बायदि खालामनानै होबाय आंनि मामि फिसाखौ। आंना मामि फिसाया रेडि जाबाय देना ओमफ्राय आंबो रेडि जाफाबाय आरो। ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोबजासिम नङा होमबा मामा? ओमफ्राय नै ओरै बिमानैनि फिसाला बिदायाबो नायफैदोंमोन आरोना देलायनायखौ लाजिनानै थांबाय। दा फोसाबसै र' मोनहैबा। नों गेटखौ खेंहैग्रोदो थां। आइ फिसा नांथालायनोसै हाबाब गेटआ खें। दे मोजाङै नारब्ला हागोन नोङो बोनो। गेट खेंग्राखाय आइडिया मोनबावबाय र'। हाबाब गैला गोलैजोब्बायहाय। फोदो माथुदो। लोगोफोर दा आंनि फिसाजोखौ माने स्कुलसिम दोनना फैबाय आरोना। ओमफ्रायहाय नोंथांमोननोबो एसे खिथाबाय आरो दिनै चिल्ड्रेन्स डे एसे खिथानाय जाबाय। आंनि फिसाजोआ मा गानदों मा गानाखै नङा होनब्ला माने सिगांनिसो आरो बे ड्रेसा थांनाय बोसोरनिसो अब्लाबो जायो बेखायनो आङो गानसाब होबाय आरोना। ओमफ्राय दा आंनि हाबाफारियाव स्टार्ट खालामसै लोगोफोर। आङो रुम साफा खालामखांजोब्बाय नोंथांमोननो बेखौलाय मानो खिथाबाय थाबावनो। बे हिसाबैनो आङो खिथालायासै दा आंनि हाबाफारिखौ आरोबाव सुरु खालामबावनोसै आरोना। बिमा नालाय जिहेथु उफाय गैला लोगोफोर सानफ्रामबो बेनो बे आरोना सोरांब्लानो एखे खामानि। दा नोंथांमोना जोबजासिम नायलांगौ आरोना भिडिअखौ। थाबजों थाबसे दङ नै रेडि खालामखानाय दा बेखौनो आङो सुनोसै। आं बेखौ रेडि खालामनानै लाबाय माने बेखौ एकदम सिखुनाव खांजोब्बाय आरोना। बेवहाय बिराद नेबाय थानांगौ जायो दैखौ ओंखायनो आं बैयावहाय मेचिनजों सुनोसै आरोना मेचिननि दैजोंहाय। दा नै आंना जि सुनाया स्टार्ट जाबाय माने ओंख्रि ओंखाम संनायनि सिगांनो माने आङो जिखौ सुग्रोनानै लाखानोसै साननानै माने सोमनानै दोननाय जिखौ आङो सुग्रोबाय आरोना। दा ओरैजाय माने पाइपनि दैजों स्र' मोजां जायो नालाय बेखायनो आङो ओरैजाय सुफैबाय आरो। ओमफ्राय पाइपनि दैखौ नोंथांमोना स्ल' गनाय नुदों जानांगौ खिन्थु बियो स्ल' नङा स्पिडाव आरोना।
ओमफ्राय माने मबाइलाबो नायदो नै लोगोफोर फ्रन्ट साइडनि केमेराया मा जाखो मायाव मा खालामखो गथ' गोनांनि खोथा ओमफ्राय एकदम क्लियारखौनो नुवासै अब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननो नांला दा माने क्लियार नुवाखै आरोना नै जेब्ला आङो इडिट खालामदों अब्लासो नुबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ दानासै आरो दा नै माने आङो जिखौ सुखांसिगोन ओरैबायदि खायसो आरोना बे दाउ माथामाबो एकदम एरला एरलि जायो आदारखौ मोनजाबाबो मोनजायि बायदि आरोना बेखायनो ओरै होलाय ओरै सुलाय सुदों आरोना ओमफ्राय लोगोफोर नै आं सुसिन सुनानैहाय लामना लाखाबाय सान्दुं दङ नालाय मोजाङैनो रानगोन आरो जायगा गैयिनि थाखायनो आङो फारसाखौ माने दख'ना सायाव लामफाजाबबाय बिदिनो आरो नै जोंना सोरांबाथाय जि जोम सुनाय फोराननाय एकदम नै बिथिं गांसेखौ होबाय आङो जेरैथिंबो जि जायो आरोना ओमफ्राय माखासेखौ नै आङो आखायाव लाबाय बै साइडथिं लामहैनोसै आरोना आं बेखौ हेंगाराव होनानैहाय लामखांबाय आरोना आङो नैबे आंनि साइडथिं हेंगाराव होना होबाय आङो दा आंनि खामानिया खतम आरोना जोब्बाय लोगोफोर आंना खामानिया ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आङो बेयावनो थुंगे होनो सानबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो